आजिखालि क'क्राझाराव ट्राफिकखौ होननाङा गारि मोनसे बाइक फिसा सोनोबो नों जायगाखौ मोनखानो नागिरा माने लामा फुवारनाय नैबिदि लामा फुवारनाय खामानि सोलिगासिनो ना बेनि थाखायनो आरो थ' हेलौ गाइस गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ'आव बयखौबो बरायबावहरनाय जाहैबाय थ' आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दं जों दा बङाइगावआव सिद्दा थांग्रोनि बिनिफ्राय नोंथांमोननो आं फारि फारि खिथालांगोन मा बाइक लानो नागिरदों बेखौ आं नोंथांमोननो फारि फारि खिथागोन जों दा सिद्दा थांग्रोनि दा टाइमा 2टा बारबाय जायखिजाया 3टा जासिगोन खोमा जों फुंनिफ्रायनो ओरै क'क्राझारावबो खबर लादोंमोन क'क्राझारावबो गैया नै 1टासोआवसो खबर होबाय जोंनाव जानाय नंला नोंसोर बङाइयावनो थांदो होननानै ओमफ्राय जों दा नै बङाइयाव थांनो ओंखारबाय आरो थ' होमबा नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडबा नायलांबाय था सोर मोजाङै सौफैना मोजाङै सौफैफिनथारदों नोंनि अननायाव जों दा टटेल गारि गंनै ओमफ्राय 7 मानसि दं बै गारि गंसेयाव 3 जाबदों मानो होनबा बै ससेनिफ्राय लोगो दं सासे थ' जों दा थाव सोना लाग्रोनानै डाइरेक्ट थांखानोसै आरो बे लोगोखौबो लोगो मोनसिगोन बारा गोजान नङा बेनाबो थ' गाइस जों दा कारिगाव बारबाय अन्थाइआ ओरै मोखाङाव फैजोबो हेलमेट गानाबा आयौ मा जागोन बिदियाव थ' गाइस जों दा नै फैयै फैयै बरतला ब्रिज मोनफैबाय दालिगाव ब्रिजखौ ओइ बारा गोजान गैलायानो मोनहैसिगोन थ' गाइस जों दा नै सापागुरि मोनफैबाय बिनिफ्राय श'रुमाव डाइरेक्ट थांसै भिर जायोलै बेयावबो नैबाव खनसेबो हाबफैफेराखै आं हाबफैनांगोन र' मालाबा इउनिभार्सेल स्टुडिअ आखाइ गुसुं गानबोनाया गन्थंआ थाबथेजोब्बाय आंना गुसु थान्दा गोलैबायना दा लोगोफ्रा आखाइ गोलाव गानबोजोबदों आंल' आखाइ गुसुं ओमफ्राय बै सासे लोगोआबो आखाइ गुसुं गानबोदों आरो 3-3आनो दं आंना गन्थंआ जाला थाबथेजोब्बाय जोंनि क'क्राझारावबो नैबेबायदि होगासिनो थ' गाइस जों दा श'रुमखौ मोनफैबाय नै जों दा नै श'रुमाव सफैबाय आरो गारि लांफैग्राफ्रा इलासो गोसो होगासिनो हनै थ' नैबाव दा नै गंसे दं ब्लु कालारनि बियो देन्जार सेक्सि नुखायो माथो नैबाव केक हागोन गारिया नै फैबाय मालिकआ बेनो बेलाय नै श'रुमनि अनारा नै एसे नाहरब्रा माला कंग्रेचुलेसन खुरसिनदो नै रेडि खालामगासिनो हिन्जाव गोदाना मेकआप सेकआप फुनदों माने ना माबा ड्रेस गानहोदों गाइस दा नै केक सेक रेडि जाजोब्बाय खयथायाव सहैगोन जों 7टा 7:30 8टा जासिगोन मोनालांसिगोन दाथ' मोनाखाबायानो नै आरो जायखिया लाना थांखागोन रेडि जोबखासै नै 6:10 केक काट खालामखांबाय ओमफ्राय नै दा बोलासिगोन बियो मारिना हो
네, 사비알라로. Excitement. Video Mana? Excitement. Sabia pondok kan? Sabia pondok. Dia foto video. Congratulations này nữa. And celebration. Ra vậy đi. Ra lên đi. Congratulations. Kari gedang nih. Congratulations. Kari gedang. Ra vậy đã. Guys, नै गारिया बेनो साबियानोसै ओमफ्राय दा गारि सारि रेडि जोब आरो ओमफ्राय दा जों लाना थांसै लाना थांसै आरामसे दे मालायदो जोंहा दे कैसा हंसता है भड़वा तू थ' गाइस जों दा थांफिनसै गारिया नै बेनो माने सब रेडि जाजोब्बाय आरो ओमफ्राय जों गासै टटेल 6 जन फैदोंमोन नालाय ओमफ्राय 6 जन ज' थांसै गारिया हिट खिन्थु सालायनोबो बिराद कम्फर्टेबल ना नै मानिबा फिचार्सनि बारै खिथादो थ' नोंथांमोनखौ लोगो मोनगोन होनबा डाइरेक्ट मट' ब्लगाव जों डाइरेक्ट थांखानोसै थ' गाइस जों दा नै थांसै बैयाव गोदानाव एक्सपाल्सआव थाव सोदों माने फुल टेंकि सोनो नाङा होनदों आरो बिदिनो 300-400 सोना लांग्रो बिदि होनदों माने एसे प्रब्लेम जाखायो नालाय गारि गोदानाव फुल टेंक सोबा प्रब्लेम माने बारा हेरेसमेन्ट मोनो आरो नै बेबो दासो लाबोदों दां नै ना मालायसो ना गोदानथार नै माबा रिबन सिबनानो दंजोबो बिथाङाबो जावानिबो एडभेन्सारा बेखौ लानो नागिरदों खिन्थु आदुरा जाबाय नै गाइस गैया थाखायासो बुङो नङा होमबा थ' गाइस जों दा सिद्दा थांसै क'क्राझाराव बैयाव ससेयाव साहा लोंलांसै अ माय गड समायदों जाबाय अ माय गड थ' आंनि लाइफआवनो होनजायो आं बेबायदि गारि डिलिभारि लाफेराखैमोन आरो एकदम बिदि सेलेब्रेट खालामनाय मानाय आं आंनियावबो लायाखै बिदि आं राव लोगोफोरनिखौबो बिदि मोनफेराखैमोन आरो माने आंनि लाइफआव फार्स्ट होनजायो बिदि डिलिभारि लानाया थ' दिनैनो फार्स्ट आरो बेनो गोसोखौ मोजां मोनदों Jai Jagodane!